बानायनायखौ नायदोंमोन आं एनिथिं एमजेनिखौ बेयाव मिस्टार फैलाखौ ओरैबायदि रागा जोंदोंलै सेंग्राफ्रा। आच्छा बे आं बे भाइरेल खालामग्राफोरनिसिम माने बेखौनो आं मेसेज होनो सानो जेनेबा दा गथ'आ लाजिना फासि जाना मिस्टार फैलाखौ ओरैबायदि रागा जोंदोंलै नोंथांमोनखौ आंनि देरहासार मुसाहारि इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल बटनखौबो थुनानै होगोन। बारा गोबाव खालामला इन्ट्रडक्सन होनांगौ दरकार गैया डाइरेक्ट भिडिअआव थुदो। ससियेल मिडिया दिनै ससियेल मिडिया होननानै बुंनो थाङोब्ला इउटुब इन्स्टाग्राम फेसबुक गासिबो टुइटार बायदिसिना माबा एक्सप्लरार बायदिसिना दङ। नाथाय जोंनि मानसिया मा बेखौ जाहैबाय जोंनि मानसिल' नङा माने गासिबो बेखौ जाहैबाय मिसइउज बानायदों। ससियेल मिडिया प्लेटफर्मा मोनसे जोंनि थाखाय ओरैबायदि गोनां साबजेक्ट दानि दैलि लाइफआव आरोना जों मिन्थिनो हायो मा जादों मा जायाखै जों ससियेल मिडियानि गेजेरजोंनो मिन्थिनो हायो। दिनै जोङो टिभि बायदिसिना नायला मबाइलावनो आखायावनो नुयो सोरांबानो नुयो। दा बैफोर बुस्थुआ दिनै आंनि फिसा फिसौ नोंनि जाथि खुरमा न'खरनि गासिबो ससियेल मिडियाखौ इउज खालामो रावबो इउज खालामा होननानै बुंनो हाया दिनैनि जुगाव। नाथाय दिनै मा नुयो ससियेल मिडिया बोलानाय लोगो लोगो एकदम नायथाव जाला दा फिसा फिसौ बिदा फंबाय जयै मालाबाबो जों मोनसे निउसबो खोनासंनो हाया बा मोनसे जोङो कन्टेन्टबो नायनो हाया। इउटुबार्सफोरखौ बोलाबानो जानला मोनला सोरनिबा भाइरेल कल रेकर्डिं एथ'ग्राब गाज्रि कल रेकर्डिंखौ मानो होयो मानो भाइरेल खालामनानै होयो। खोथाजों बुं नोङो इउटुबाव ससियेल मिडियाआव फैनानै नोङो मोनसे सर्टकाट वे नागिरबा जाया नों गाब्र'गोनबो सानसे समाव। दिनै दाखालिसो जानानै थांनाय अनिलनिखौनो खोथाखौ बुंसै आं। अनिलनि खोथाखौ लानानै दिनै माने कल रेकर्डिंखौ लानानै दिनै माबायदि ससियेल मिडियाआव भाइराल जागोन लासिंसिं बेफोरो ओरैबायदि लासिंसिं। दा बेफोरखौ लानानै जोङो माखासे सिमां सुजुनाया जोबोरैनो गोरोन्थि। दिनै अनिलनि बिसि फिसाया जेबो दाय गैया। अनिलनि बिसि फिसाखौ दिनै फट' होदों दिनै पुलिस केस होजानो मानो बुंजानांगौ। बेबायदि खालामनो नाङा। ससियेल मिडियाखौ जोङो मोनसे मोजां प्लेटफर्म हिसाबै जोङो बाहायनांगौ दिनै बेयाव नोङो मानसिनि नेकेड फट' हगारो गोसथोलायनाय माबालायनाय बेफोरखौ जोंनि इयुन फिउचार जेनेरेसनखौ जोंनि इयुन जोलैखौसो जों फोरोंलांगासिनो दं दे बे खोथाखौ गोसोआव ला। साफ्रोमबो आं इउटुब कन्टेन्टारफोरखौ बुंदों आं दिनै बेयाव नोंसिनि फोरोंगिरि हिसाबै फैयाखै सोरबा आं बिराद गोरों होननानैबो लायाखै आंनि बुजिनाया गासिबो नंजोबगौ 100% राइट आं बेखौ होननानै लायाखै। दिनै आं इउटुबखौ बेनि थाखायनो खुलिनो गोनां जादों आरो माखासे जिनिसफोरखौ आं बुंनो थाखाय आंथ' रोंगौथि गैया आं मिथिया आंनाव जा एसे जेन'बा बुजिनाय दङ आं बे खोथाखौनो आं बुंगोन आरो नोंसिनि सिगाङाव। अनिलनि खोथा बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोनो नाङा आं बुङो आरोना। निउसावबो सोरबा हौवा दोनखारलायनाय हिनजाव लांखारलायनाय माबा माबि जानाय मानाय दै कानेक्सनाव आं गोसोआव फैबाय। एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड जोंहा नालि फंबायखौ नाय नोंसोरो नालि फंबाया बेसेबां मोजां इन्टारभिउ होदों मैया दाखालिनि गेजेराव मोनसे इउटुब चेनेलाव नुदोंमोन आं बेखौ स्क्रिन रेकर्डिं खालामनानै होदों। नालि फंबायजों सोलों। आच्छा बे आं बे भाइरेल खालामग्राफोरनिसिम माने बेखौनो आं मेसेज होनो सानो जेनेबा नै दाख्लैसो सासे गथ' फासि जानानै थैबायना बेखौथ' बयबो मिथिखागौ बयबो भाइरेल जाबाय। दा आदानि जेनेबा न'खरफ्राव गैयामोन सिबाय बिमा हारसिंना मामोनथाय दा फिसाजो सासेल'मोन जाखो जेनेबा बेखौथ' नुनानै आं बिराद माने गोसोआव गाबखांनाय फैदों आरो मानसिखौ भाइरेल माने जोंनि बर'ना बिदिनो माने गावनि हारिखौसो माने फाननानै लागासिनो दङ आंनि साननायाव मानसिफोरनि साननायाव माबायदि आं बेखौ मिथिया। खोथायाथ' फंबायना सैथो एकदम सैथो आरोना माने सापर्ट खालामनांगौ आरो खोथाया बिराद सैथो आरो मानो भाइरेल खालामनांगौ बेहा जिबन गैया नामा
मावफ्लांबाय जाफ्लांबाय भुला जाफ्लांबाय माने जोंनि हारिखौ गाव गाव फानना लागासिनो दङ माने मालाय हारिजों गियाला मुगै जानायल'सै दा जा भाइरेल दा जाय मानसिफ्रा खेबनानै भाइरेल खालामो उल्था बिसोरसो केस जाखायो दा नंगौ मोजाङानो जादों केस जानाया मानो होनबा मानो भाइरेल खालामनांगौ भाइरेल खालामनाय माने डेस्टबिन गावनि हारिखौसो फानखानाय दा जेन'बा दाखालि फट' खेबनानै होबाय दा गथ'आ लाजिनानै फासि जानानै थैबाय दा बिनि जिउखौ बिसोर जाना होनाय जाबाय बेथ' सैथो बे आंनि सानाव सैथोखा बिनि जिउखौ बिसोर जाना होबाय आरो बिसोर बेखौहाय माने बुंनो हायोमोन बा फंसे नालि फंबाय जेन'बा एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआबो ओरैबायदि सासे टेलेन्ट मानसि होननानै आं बुंनो सानो आरोना दिनैनि दिनाव बिथांखौ मानो सासे जेन'बा भाइराल खालामनांगौ सासे गथ'खौ दिनै बे भाइरालनि थाखायनो जेन'बा सानथाम सानब्रैसो सिगांनो जेन'बा फासि नांनानै थैनो गोनां जाबाय बे गथ'आ बेनि दायखौ सोर लागोन आंथ' बुङो डाइरेक्ट आं नालिजों फुल सापर्ट सोरजोंबा एमजेजोंबो आं सापर्ट बेबायदि जानला मोनला जेन'बा उइदाउट एनि पारमिसन बेफोरखौ ससियेल मिडियायाव हगारग्राफोरखौ पानिशमेन्ट होनांगौ आंनिबाथ' पानिशमेन्ट होनांगौ होमबासो जोबलांगोन बेफोरबायदि जानला मोनला गाज्रि समाजाव गुबुंले लाबोग्रा कन्टेन्टफोरखौ लाबोग्राफोरखौ जेलाव सोजोबनांगौ केस होनांगौ बेनि एगेन्स्टआव आंथ' बेखौ डाइरेक्ट बुङो आं बिराद दुखु मोनो जेनेबा जों खुलिनो हाया फिसा फिसौजों बायदिसिना डाइरेक्ट सर्टकाट बेबायदि नङा ससियेल मिडियाखौ बेबो बाहायनाङा आंनि मथेबा आरोना नोंसिनि खिन्थु एसे हमथालायनानै सोलियोबा बिराद मोजां आरो दिनै आंखौ बिराद बबेनि गुरुजि माबेनि एथ' गियान गोनां जोंखौ गियान होनो फैदों होननानै बुंनो हागौ मानसिफ्रा खिन्थु बे नङा आं बेबायदि नोंसोरखौ गियान सोनो होननानैबो आं फैयाखै ससियेल मिडियायाव इउटुब चेनेलखौ आं खुलियाखै आं जास्ट आंनि अपिनियन आं मा सानो आं बेखौसो नोंसोरनि सिगाङाव लाबोदों दिनै जायखिजाया जेबो बुंनो थांला दिनै आं दहायसो एमजे फंबायनिखौ नायदोंमोन आं एनिथिं एमजेनिखौ बेयाव मिस्टार फैलाखौ ओरैबायदि रागा जोंदोंलै सेंग्राफ्रा खिन्थु आं बुंनो सानो आं एमजेजोंबो सापर्ट दं खिन्थु मोनसे साइडआव फैलानाबो थिगैनो दं फैलाना मोनसे साइडआव थिगैनो दङ ओमफ्राय गुबुन मोनसे साइडजोंनो जेन'बा साफ्रामखौबो बुङाखैयानो जेन'बा साफ्रामखौबो बुङाखै फैलाया दा थिगैनो दङ फैला बुंनायाबो दिनै आं फैलानि माबाखौ नायनो र' नैबावसो दोनो आंना माबाया एसे गाज्रि जाना बुंदों फैसाया जायखिया नायदो बिबार प्लास्टिकनिबो थायो फंबाय होनदों बुजिदे नाथाय प्लास्टिकनि बिबारखौ गाज्रि जायगाखौ साजायनो थाखायल' बाहायनाय जायो होनदों प्लास्टिकनि बिबारखौ गाज्रि जानाय जायगाखौ साजायनो थाखाय बाहायनाय जायो बेजों इसोर सिबिजाया एबा जुलिनि माला सुजुजाया बेखौ बुजिदे नोंसोर जाबाय बारफा प्लास्टिकनि बिबार बेसेन गैयै सायाव समायना सिङाव फमफ्ला बुं बेंक बेलेन्सआ बेसेबां दं नै सेंग्राफोरनाव थांबाय दै नैबे सिगांना सिख्लाफोरनिमोन आं जायखिया फरायग्रोनि नोंनि बाइकखौ सोर बायनानै होखो नोंनि थाग्रा न'खौ सोर लुनानै होदों सेंग्राफोरनाव होनबाय दै मिथिबाय बुंब्ला लाजि मोनो सिख्लाफोर ददेरे रैसुमै हेलेना रिमि नानि मोनहा दा गोसो थोलै बिसोरखौनो गोसो माने बै सिख्लाफोरखौ होनबाय आरोना जेनेबा गोसो नङा जाहैबाय आरोना बिसोर जाबाय साफा बेखार सेंग्रा न'आवल' समायना सिङाव नुनायावल' समायना सिङाव खान्थाल गेसाव बायदि फंफ्लानो जायखिया बेयो साफ्रामबोनाव गोग्लैया साफ्रामबो सेंग्रा सिख्लाखौ बुंनाय जायाखै दा माखासे सेंग्रा सिख्ला बिसोरखौ बुंदों आरो जायफोर गोजावला बायदों गोसोखांनाय लादों बुंनो हाजोबला पिपआव थाबाय आरोना बिदि नायदों दा
नोंसोरो दाल' नोंसोर फिउचारखौ साननांगोन नों मारै सोलिलांनो हागोन बेखौ साननांगौ दानि जेनेरेशना ओमफ्राय आं सेंग्राफोरनिखौ बुंदों आं सिख्लाफोरखौ बुंनो थांला सिख्लाफ्रा सानै हयै सोलों माबानानै था नोंसिनाव दाग थायो सेंग्राफोरनाव दाग थाया बुजिबाय बेखौल' आं बुंबाय सिख्लाफोरनि सायाव खिन्थु सेंग्राफोरखौ आङो माखासे रिकुवेस्ट खालामनो लुबैयो आरो आं रिकुवेस्ट खालामदो नोंसोरखौ राया बुजिबाय आच्छा नोंस्रा बिराद खरा बाइक सालायग्रा दं जोंबो बाइक सालायो जों बाइक सालायो जोंहा फेमिलि दं नोंसोर ओरैबादि दाउ बिलाइ नुस्लाबलाया जोंनि सेरजों अभारटेक खालामनानै थाङो जोंहा बागदावलायो फिसा फिसौ लानानै फ्रेंल' होनलाङो माने रकेटफोर खारलांदों नामा ना सिलाय गुलि थांदों फात्ताखौ मोना बेफोरबायदि गारि सालायलाङो नोंसोरो अभारटेक खालामनायनि खुनु नियम निथि गैया लुकिं ग्लास लागायनानै लाया ओमफ्राय आफाराव होनानै गारि सालायो हरावबो आं टट' आवलाखौबो बुंगोन बेयाव आफारनि खोथायाव टट' आवलानि ओरैबादि लाइट मेगनाव नांखायो आन्दायखायो आरो नों लाखि दब्लायनानैसो थानांगौ ओरैबादि दा अननानै प्लिज टट' आवलाफोर नुदोंब्ला गावसोरनि लाइटफोरखौ एसे फाहायनानै सालायोबा मोजां आरो हरनि समाव जायखिजाया आङो सेंग्राफोरनाव थांफिनसै सेंग्राफोरा दिनैनि जोंनि माबाया सेंग्राफोरा ओरैबादि जाबाय जानाय लोंनाय बिदिनो ड्राग्सनि मोनसे ओरैबादि खैसाराव गब'बाय आरोना गाज्रि लामाथिं आगान सुरबाय आरो सेंग्राफ्रा बा साफ्रोमखौ बुङाखै कयेकजना आरोना खोनासं गोसोआव ला गुबुन जाथिया जोंखौ जानो लोंनो होगासिनो दं दे मिथिबाय गुबुन जाथिया जोंखौ जानानै लोंनानै थै माने एभ्रि साइडनिफ्राय जोंखौ मार्डार खालामनो नागिरदों पलिटिकेल बेकग्राउन्ड होन नोङो पलिटिकेल नुबाय नोङो बिटिसि बेयाव माबादि खालामदों स्टेटनि सेन्ट्रेल नेशनेल पार्टिसफोरा माबादि आखायाव लानो नागिरदों जोंनि बिथोराव जोंहा बुजिनायनि सम फैबाय दा मिथिबाय जानानै लोंनानै गोदोनानै थानायनि खुनु सम गैला आरो दा आङो बाइकारफोरखौ बुङो दिनै नोंसोरो बिमा बिफानि सायाव जेन'बा सालायनोसै देखायनोसै गगाब सगाब देखायनोसै गाबोन समफोर बिमा बिफा गैयाब्ला फैसाया बाहायनो सम नाङा दिनै खौथिबो बाहायनो हायो नोङो क्ररबो थाखा बाहायनो हायो नों सानसेयावनो बुजिबाय खिन्थु थाइसे थाखा खामायनो थाखाय जों दा बुजिबाय रायजो जानानै जों दा बुजिबाय जोंबो गोदो बिमा बिफानि सायाव जेन'बा बिरन लाङोमोन जों गाज्रि हुदायाव गैयामोन जेन'बा दङबो जानो हागौ आरोना आंनि थाखाय आं गाज्रि बायदि मोनाखै आरो खिन्थु जों दा बुजिबाय आरो थाखानि भेलुआ मा जिग' बाला अन्थाइ रुजुनानै सानसेयाव 400 350 500ल' मोनो ट्रेक्टरजों हालेवबायनानै सानसेयाव हाजिरा 500 600 मोनो बे नोंसोरथ' मा सानसेयाव बेसेबां बिमा बिफानिफ्राय बेसेबां बरन गारो ड्राग्स जानाया नोङो 1500 1600 जोंबो मिथिबाय आरोना जेन'बा बेसेबां बेफोरबायदि दाम लानानै दिनै 1500 हरनो थाखाय बिमा बिफाफ्रा बेसेबां खालायसा नोंसोरनि थाखाय नोंसोरजों बिमा बिफाया बुजानांगौ न'खराव दुम दाखा खालामजानांगौ सिफाय जानांगौ नामा गारि मोनाबा स्कुल फराया सोरनि लस नोंनि लस मबाइल मोनाबा आं स्कुल फराया सोरनि लस नोंनि लस बिमा बिफाया दं जेनेबा गावनि संसारखौ गाव सालायनानै थांगोन थैनानै थांगोन थैखांनायनि उनाव नों सोरनाव बिनानै मोनगोन रावबो नायस'ना बाबाय रावबो नायस'ना नोंखौ आय' होनग्रा रावबो गैया मिथिबाय नोंनि आथिङाव नों गसंनो हायाब्ला नोंखौ आय' होनग्रा रावबो गैया बायमोन आं बुंखायो आं सिदा खोथा सम थानायावनो बोथोर थानायावनो गावनि आथिङाव गाव गसंनानै लानानै था बहुत प्लेटफर्म दं आजिखालि स्किल डेभेलपमेन्टआव थां नोंसोरो स्किल डेभेलपमेन्ट माबा आजिखालि स्किल नोङो डिग्री थाबालाय मा जानो स्किल मानसिखौ बियो मानो कम्पिउटार 2 years एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बियो 5 years एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बियो मा स्किल बे स्किल बेफोरखौ लानानै था डिग्री फराय MA गासिबो फरायदों ओरैनो दा था एंगेज खालामनानै था
जोंथ' रोंगौथि गैया जोंहा जेरावबो गैया जोङो जेखौ मोनो बेखौनो सौदानानै फिसा फिसौबाबो फायखारि थायखारि जालाबायनानै जों जालांसै जों जेबो गैखाया जोंहा साख्रि मोननायनिबो समबो गैखाला आरो मोननायबो नंखाया जोंहा बेफोरबायदि क्वालिटिबो गैया क्वालिफिकेसनबो गैया जों फिसा माखासे एसे रोंगौथि दङ जों बेखौनो जों इउटिलाइज खालामनानै जों संसार सोलिगासिनो दं बे आरो फिसा फिसौ दङ हाबा जाबाय दा जेब्ला नोंसोर दाथ' नों बिमा बिफानि सायाव बिन्दास बेरायगोन हाबा जायोब्ला नोंसोर बुजिगोन नों थाइसे खामायनानै जाहोनांगौबा माइरं सेरसे बायनांगौबा नों बुजिगोन माबेजों फैगोन बे फैसाया बे खोथाखौ बुजिनानै ला सेंग्राफोरा आं नोंसोरखौ रायाखै आं जास्ट साजेसन होदों आंनि मेलेमाव जा दं आं नोंसोरखौ दुखु मोना नोंसोरबो आंखौ दुखु दामोन दुखु मोनोबा मोनबायसै आरोना खिन्थु आं नोंसोरखौ रायाखै बुङाखै गाज्रि माने आङो नोंसोरखौ जास्ट गाज्रि लामानिफ्राय ओरै फैयो नामा आं बेखौसो लुबैदों आरो बे आरो फैना बुंनाया सैथो